Ambai tini May talni 22 तारीख शनिवार साल फुंग 6टा निसिमी खाना फुंग 6टा अर्थात 23 तारीख में फुंग 6टा जरा 24 घंटा नि स्ट्राइक दागुगै दंगो लाई थांनाय 19 तारीख पार्टी आईपीएफ नि सुप्रीमो तथा त्रिपुरा राज्यनि कैबिनेट मिनिस्टर सार एनसी देबबर्मानि ऊपर जेबाबे हामिया व्यवहार खालायखा ते अमो हायखे धाराबाहिक भावे 20 तारीख मानदायनि एमएलए बरम गुनां धीरेन्द्र देबबर्मानो जेबाबे अटैक खालायखा आबोनि प्रतिबाद एवं लाई थांनाय एडीसी इलेक्शननि रेजाल्टनि परिप्रेक्षिते जेबाबे वायलेंस संखा जेबाबे बफ्रा साफ्रा लक हकान्तिक जाखा सबाय जाखा एवं जेबाबे क्षय क्षति अंखा आबोनि प्रतिबाद जों 24 घंटानि स्ट्राइक दागोगो अमो खोवाई रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि पद्मबिल आरडी ब्लकनि आन्दारो और कुमारी मधुती रूपछुरी स्कूलनि घानाओ खोवाई आगरतलानि रुटो जों ओ जागाओ दिनै पिकेटिं खालायलाय दंगो ओंखाय जों मनो आं कयनानि मुचंगो चिनि राज्यनि चिनि हास्तेनि जत लोकरकनो जाहाते बुलाय तगलायंयाव डेमोक्रेसी गणतांत्रिक भावे जेबाबे पीसफुल खालाय जे एकटा मुभमेंट खालायनानि प्रतिटी पलिटिकलनि दिनै राइट दंगो बनि बागै अमहाय खालाय जों चिनि पार्टी आईपीएफ जेबाबे कयेकटा दिन जेबाबे घटना ओ आक्रांत अंखाबोनि प्रतिबाद जों 24 घंटानि स्ट्राइक खालायो हामबाय दिनर कयटा जरा पिकेटिं खायजांनाय जों दिनियाव जागाओ फुं 6टा निसिम स्टार्ट खालायखा एवं जों सारिक 6टा तारपरेबो खाना फुं 6टा जरा जों धाराबाहिक भावे जों बदला बदली खालायै ग्रुप वाइज जों ओ जागाओ पिकेटिं खालायनाय जों टक साबलायजाक एवं अमहायखौनो जों प्रिपारेसन माबो दङ।